আর এই ডোমিনোস বাইক এখানে একটা ता तामनि बागै बाइक थानावथ' बुजाखा दिनै तो महालयान दिनो बुइ फुंगो लामा लामा हिमो आबोनि बागैनो मियावो सिनि डिस्ट्रिक्ट एसपि सारनो मिटिं खायका मिटिंआव साखाजे दिनै फुङाव कुनो कारनै जानि थाना एरियाव कुनो आबतै एक्सिडेंट ओंयातै काहामके नायखलना बागै जोङो मियावो मिटिंआव साखा बिनि परे बुसुं जे सिनि जे साब डिविजनाव जे ओसि दंनाय दंनो साखा स्टाफ जे नांमानि नाहा दिनै जों जे स्टाफ नांमानि जोंनो रिखा आबोनि बागैनो जों दिनै फुङाव सिरि चाइटानि सिमिनो आनियाव जे स्टाफ दंमानि जों आबोनो लामा डेप्लय खेमा परे जों नुकजाखा आरो गोबां मासराय दं हेलमेट सारा ड्राइभिं लाइसेन्स सारा बाइक आवाज खायै गोबां मा फुं फास चालका आबोनि बागैनो जों वान सका जे बरकनो जों आटकेना नांनाय आटकेया ओंखाय जेखुनु घटना मानो आबोनि बागैनो जों जे हेलमेट गरै दङ जे बरं डकुमेन्ट गरै दङ जों आटकेवै थानाव दाय तंखा जों ताबो आबोनो उलो बरनि डकुमेन्ट सेरिं आइजांनाय नायै जदिनो ठीक दंखांखाय जों बरनो उलो सारक जानाय 10टानि परे जों सारकनाय हिनि वान सक दङ आबोनो दिनैसिनि मिशन आबोनि बागैनो जों टोटाल तेबो तंमानि जेराय खार थांबायखा रमालिया 13टा बाइक आबोदत जों आटकेवै मान खातिनि फोरोंते कागज डकुमेन्ट कैसे जोंनाय चालान डकुमेन्ट जारा डकुमेन्ट करि दक एमबिए को जों बरनो फाइन खालायनाय ঠিক আছে।